सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। बिटिसिनि हाग्रा बिफानाव सोमजिदों फिन मानसि थैनाय जाथाय। बन लायनो थांनायावनो हाग्रा बिफान आरो एसएसबिनि नोजोरनिफ्राय खारखुमानो नाजानायावनो प्रदीप नार्जारी मुंनि सुबुंनि जिउ खहा। चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय मावरिया हाजोनिफ्राय गोग्लैनानै 35 बोसोर बैसोनि प्रदीप नार्जारीया जिउ खोमानो गोनां जादों। फोरमायथिनाय बादिब्ला प्रदीप नार्जारी आरो उमेश बसुमतारी सानैया भारत भुटान सिमनानि हाग्रायाव बन लायनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बेयावनो उमेश बसुमतारीया हाग्रा बिफान आरो एसएसबिजों मोगा-मोगि जादोंमोन, जेराव उमेश बसुमतारीखौ हाग्रा बिफाननिफ्राय एरेस्टबो खालामदोंमोन। बेखौ नुनानै प्रदीप नार्जारीया एसएसबि आरो हाग्रा बिफाननि नोजोरनिफ्राय खारखुमानो नागिरदोंमोन। बेयावनो प्रदीप नार्जारीया हाजोनिफ्राय गोग्लैदों आरो थैनो गोनां जादों। बिथांनि गोथै देहाखौ उनाव हाग्रा बिफाननिया आमगुरि पुलिस थानायाव गथायनानैबो हरदों। थैनाय प्रदीप नार्जारीनि नखरा जोबोद दुखुथिया। नखरनिफ्राय फोरमायथिनाय बादिब्ला फुंनि समावनो बन लायनो होनानै प्रदीप नार्जारीया न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय बेलासि जाबाबो न' फारसे गिदिंबोफिनाखैमोन। उनावसो प्रदीप नार्जारी थैनायनि खौरांखौ नखरनिया मोनदों होननानै फोरमायथिदों। बिथाङा थैनाय समाव बिसिजों लोगोसे 1 दाननि गोरलै गथ'सा आरो 7 बोसोर बैसोनि फिसाखौबो बे बुहुमाव एंगारलांबाय। नखराव जोबोद गोरिब जानायनि थाखाय प्रदीप नार्जारीया खामला मावनानै आरो बन खननानै नखरखौ बेङोमोन, नाथाय दा बिथाङाबो गैला। दुखुथिया नखरखौ माबोरै दैदेनलांगोन बेखौ लानानै खाफालाव आखाइ होनो गोनां जादों बिथांनि बिसिया। 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै फालिनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय खावलायहरदों। बेनि थाखाय आसामनि डाइरेक्टर अफ हायर एडुकेशननिफ्राय गासै प्रभिन्सियेलाइज्ड गभर्नमेन्ट PDUAM गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेजफोरनि प्रिन्सिपालफोरनिसिम लाइजाम हरदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ गुबुन बोसोराव फरायसा सान हिसाबै फालिबोनाय बायदियै देग्लायबो गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरावनो 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै फालिनो थाखाय खावलायहरदों। 31 मार्च खालि फुंनि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावनो थाखाय गासैबो फरायसालि बा फरायसालिमानि फरायसाफोरजों लोगोसे मावथि फोरोंगिरिफोरनिसिमबो खावलायहरदों। बेनि अनगायैबो हारिमुवारि हाबाफारि, कुइज कम्पिटिशन, एसे राइटिं आरो डिबेट बायदि बायदिनि बादायनाय लानो थाखायबो खावलायहरदों आसाम सोरखारनिफ्राय। गंसे मबाइल फन चार्ज होनायजोंनो नखरनि गासैबो सिलिंखार जागोन बा नखरा गासैबो जोबस्रांगोन होननानै सोर सानदोंमोन। नाथाय मबाइल फन चार्ज होनायजोंनो नखरनि 4 उन्दै गथ'साफ्रा जिउ खोमानो गोनां जादों। जाथाया गिथावना नङासै? रिपर्टनि बायदिब्ला मबाइल फन चार्ज होनायजों सर्ट सार्किट जादों आरो मबाइल चार्ज होनाय समाव बे खथायावनो उन्दै गथ'साफोरबो दंमोन आरो बिमा-बिफाया ओंखाम संग्रा खथायाव मुखुब जानानै दंमोन। नाथाय मबाइल चार्ज होफुबाय थानाय समावनो चार्जारा बेफ्रुदों आरो अरजों ब्लावदों। बेबायदिनो अरा टसकआव नांनानै गिथावना महर लादों। उनाव गेस सिलिन्डाराबो बेफ्रुदों, जायजों अरा आरोबाव गिथावनासिन महर लादों आरो गासै न'आनो खामनानै सेवहांगार जादों। अर खोमोरग्रा बिफान फैजासिम गोबां खहा जाखाबायमोन होननानै फोरमायथिदों आरो उन्दै गथ'साफोराबो अरजों गाज्रियैनो खामजाखाबायमोन आरो उन्दै गथ'साफोरखौ रैखा खालामनो थाखाय बिमा-बिफाया नारा-नाथा नाजानायाव बिथांमोनावबो अरा गाज्रियैनो खामदों होननानै मिथिहोदों। उनावहालागै अर खोमोरग्रा बिफान फैनायनि उनाव 4 उन्दै गथ'साफोरखौ देहा फाहामसालि फारसे थिसननाय जादोंमोन। 4 गथ'साफोरनि मादाव 2 मोनायावनो जोबथा हां लादों आरो 2 अखानायै फुंनि समाव जोबथा हां लादों। ओजोंहाय बिमा बबितानि देहायाबो 60% गोबां अरजों खामजादों। बिथाङाबो एम्स दिल्लीनि भेन्टिलेटराव जिउजों जुजिगासिनो दं। ओजोंहाय गथ'सानि बिफाखौबो फाहामथायनि थाखाय मिराटनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। जिउ खोमानांनाय 4 गथ'साफोरनि मुङा जाहैबाय फारियै गलु 6 बोसोर बैसोनि, निहारिका 8 बोसोर बैसोनि, सारिका 12 बोसोर बैसोनि आरो सासे 5 बोसोर बैसोनि। फोरमायथिनो गोनांदि बे जाथाया उत्तर प्रदेशनि मिराटनि जनता कल'नियाव जानो मोन्दों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ सोरबा ट्राइबेल बा बर' सुबुङा ट्राइबेल नङै सुबुंनो फानोब्ला होनो नांगोन नोगोद 1 लाख रां जुरिमाना आरो 6 दान जेलनि साजा जानो नांगोन। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ ट्राइबेल नङै सुबुंनो फाननायनि सायाव इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामआ सांग्रांथि होदों। बिथांमोना फोरमायथिदों दि जोंहा मोनसे आयेन दं, आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 नि चेप्टार 10 नि 164 आव क्लज ए आरो बी दं। बे क्लज बी नि बायदियै साजाजों लोगोसे जुरिमाना फोनांनायनिबो मख'नाय दं। जुदि सोरबा ट्राइबेल सुबुङा बा बर' सुबुङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय हाखौ ट्राइबेल नङै सुबुंनो फानोब्ला 6 दान जोबथेसालिनि साजाजों लोगोसे फ्राय 1 लाख रां जुरिमाना होनो नांगोन। नाथाय बे आयेनखौ मिथिनो थाखाय गोबां सुबुंफोरानो हाखौ फानखांबाय आरो खायफाया
फाननो नागिरदों जाय जोंनि थाखाय खहा गोनां आरो बेबायदि हा फाननायनि थाखायनो जों गाव गावनि हायावनो माइनरिटि जानो गोनां जादों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा आरो बेफोर आयेननि सायाव जोंनि माहारियारि आफाद आरो ट्राइबेल आफादफोरा सांग्रांथि मेल खुंनानै रायजो राजाफोरनो मिथिहोनो नांगौ होननानैबो बुंथियो बिथांमोनहा लोगोसे बिथांमोना फोरमायथिबावदों दि निसिमा आन्सलिकनिफ्राय मोनसे अजद फैदों जेराव बर' सुबुङा ट्राइबेल नङै सुबुंनो हाखौ फाननो नागिरदों बेखौ लानानै बिथांखौ बुजायहैनायबो जादोंमोन जेराव बिथाङा बे हाया बिमा बिफानिफ्राय मोनखानाय बेनिखायनो जायनो गोसो बेनोनो फाननो हायो होननानै बुंथिहरदों नाथाय जोंहा हा बायलाय फानलाय खालामनायखौ लानानै मोनसे आयेन दंखायो आरो आयेना बयनिबो थाखाय समान जुदि डिसिनो बेनि सोमोन्दै खौरां होयोब्ला आयेन बायदियै 6 दान जोबथेसालिनि साजा मोननायजों लोगोसे 1 लाख रां जुरिमाना होनो नांगोन नाथाय बेबायदिखौ लुबैयाखै बेनिखायनो जाहाथे हा बायलाय फानलाय खालामनायाव सांग्रां जायो बेनि थाखाय बुंथिदों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनिफ्राय आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ ट्राइबेल सुबुं बा बर' सुबुंफोरा जाहाथे ट्राइबेल नङै सुबुंफोरनो फाना बेनि थाखायबो खावलायहरदों बिसायख'थिनि थाखाय हेलिकप्टार बिरनाया जागायजेनबाय रायजोआव क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ गोबां फारागथिजों देरहाहोनो थाखाय बिजेपि एजिपि आरो इउपिपिएलनि मावथिफोरनि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा हेलिकप्टारजों बाहागो लाफैदों चिरां जिल्लानि धालिगावआव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिसायख'थिनि थाखाय आगान होफैदों आरो एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया मोजाङैनो देरहानो हागोन होननानैबो दाबि खालामदों बिथाङा थांनाय बिटिसि बिसायख'थि आरो बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइखौ नायोब्ला बिजेपि एजेपि आरो इउपिपिएल हिसाबै 1,50,000निफ्राय 2 लाख भटजों सिगां जानानै दङ आरो 1 लाख बांहोबावनो थाखाय नाजादों होननानै फोरमायथिदों बिथाङा आरो बिटिएडिआव गोजोन थासारि फैनायनि खाबुखौ लानानै जयन्त बसुमतारीया 2,50,000 भट बांसिनजों देरहानो हागोन होननानैबो दाबि खालामदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा लोगोसे एनडिएआ गासै मोन 11 बियाबाव देरहागोन आरो बेखौ मोन 13 बियाबाव देरहाहोनो थाखायबो नाजादों होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावोदि कंग्रेस दोलोआ मोनसे सिट मोनगोन ना मोना बेनि सायाव सन्देह दं जुदि मोनोबाबो मोनसेयाव मोनगोन होननानै बुंथियो ओजोंहाय धुब्रि बियाबाव एआइडिएफ आरो कंग्रेसनि गेजेराव दावहाया जागोन होननानैबो बुंथियो बिथाङा जुदि कंग्रेसनि दैदेनगिरि रकिबुल हुसैना देरहायोब्ला खम दुखु मोनगोन आरो एआरडिएफनि बिजाथि आजमला देरहायोब्ला बांसिन दुखु मोनगोन होननानैबो बुंथियो बिथाङा गुवाहाटी आइआइटिनिफ्राय आइएसआइएसआव हाबनाय फरायसाखौ हमनो मोननायनि सायावबो बिथाङा बुंथियोदि 2 फरायसा दं बेनि मादाव सासेखौ हमनो हाबाय आरो गुबुन सासेखौ हमनो हाथ'वाखै जायखौ हमनो हादों बेयो दिल्ली बाटला हाउसनि थागिबि आइएसआइएसआव हाबनो हास्थायनायखौ समाज बिजोंनि गेजेरजों मिथिहोनायनि उनावनो आइआइटि केम्पासनिफ्राय गोमानानै दंमोन फरायसाया बेनि उनावनो सिग्रोमनानै फरायसाखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ दोलाबो गोख्रों जादों दाब दाब जायगायाव थांनानै गुबुन गुबुन हारिनि सुबुं आरो गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोरखौ लोगो हमहैदों जायनाखि दा मुस्लिमफोरनि रामजान सोलिगासिनो दं आरो ख्रिस्टियानफोरनाबो धोरोमनि फोरबो सोलिगासिनो दं बेनिखायनो बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारियाबो क'क्राझार लकसभा बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथिखौ देरहासार होनो थाखाय दाब दाब जायगायाव गिदिंथिंदों गसाइगावनि साब डिभिजननि 3 जायगायाव थांदों जेराव राङापारायाव ख्रिस्टियानफोरनि गिर्जायाव थांनानै बिथाङा ख्रिस्टियान धोरोमनि सुबुंफोरखौ लोगो हमहैदों बेनि अनगायैबो फैलागुरि आरो सिमलटापुआव मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरखौ लोगो हमहैदों होननानै बुंथियो बिथाङा फोरमायथिबावदों दि जों गासैबो धोरोमखौनो मान होयो आरो गासैबो धोरोमनि सुबुंफोरखौनो मान होयो बेनिखायनो जायनाखि बिसायख'थियाबो खाथिनिफ्राय खाथियाव फैगासिनो दं बेनिखायनो गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोरखौ लोगो हमदों आरो बिथांमोनजों सावरायलायदों होननानैबो फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया दरं उदालगुरि लकसभा बियाबावबो बिपिएफ दोलोनि बिजाथि दुर्गा दास बर'खौ देरहासार होनो थाखाय बिपिएफ दोलोआ गोख्रोङै नाजादों गरेस्वर ब्लक बिपिएफआ स्टेरिं कमिटि दादों बिथांमोना फोरमायथिदों दि दरं उदालगुरि लकसभा बियाबा बिटिसिआवबो दं आरो बिटिसिनि बायजोआवबो दं बिटिसिआव बिपिएफ दोलोआ गोख्रोंखा आरो रोजा रोजा सुबुंफोरा फैनानै बिपिएफ दोलोखौ मदद होनो थाखाय आवगायबोखादों नाथाय बिटिसिनि बायजोआवबो बिपिएफ दोलोआ गोख्रों जानो थाखाय गुबुन गुबुन आफादफोर आरो रायजो राजाफोरखौ लोगो हमदोंमोन आरो बिथांमोननिफ्रायबो गोबां मददखौ मोननो हादों होननानै फोरमायथिदों दानि सरकाराव हानि खाजोना बांहोनाय एलपिजि गेसनि बेसेन बांहोनाय जायनि थाखाय थांनानै थानायाव गोब्राब जादों बेनिखायनो मिरुआव सोलायनायनि सोरखारनि गोनांथि होननानै बुंथियो आरो बिपिएफ दोलोआ अपिएसखौ मदद होयो एमपि दिलीप सैकिया सासे फेलें एमपि बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखै गरेस्वरावबो जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय देहा फाहामसालियाव सफैनाय मुवा बेसादफोरा गोमाबाय थानायखौ लानानै अजद होनायनि उनाव उल्थायै गावनो हमजादों
गरेसरनि गंथामजि बिसना गोनां देहा फाहामसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि रबि कुमार देखाखौ गरेसर पुलिसा खाबाय। देहा फाहामसालियाव सफैनाय मुवा बेसाद जेरै थिं आरो बायदि बायदि मुवा बेसादफोरा गोमाबाय थानायखौ लानानै देहा फाहामसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि रबि कुमार देखाया गरेसर पुलिस थानायाव गसर होदोंमोन। बेनि उनावनो गरेसर पुलिसा जाथायनि सायाव संदाननानै देहा फाहामसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि रबि कुमार देखाखौनो हमदों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला रबि कुमार देखाया देहा फाहामसालियाव सफैनाय गोदान थिंफोरखौ देहा फाहामसालियाव बाहायनायनि उनाव गोजाम थिंफोरखौ गावनि न' फारसे लानानै थांदोंमोन। बेनि अनगायैबो माखासे मुवा बेसादफोरखौबो रबि कुमार देखाया गावनि न'आव लानानै थाङोमोन। नायबिजिरनायनि उनाव बेफोर गासै जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो गरेसर पुलिसा रबि कुमार देखाखौ एरेस्ट खालामबाय। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल रेटिना, असिटि, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS, MS अप्थालमलजि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन, डक्टर किशोर पल MBBS, DO केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट, डक्टर पायल सिंगला MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशियलिस्ट अप्थालमलजि। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।